नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअ'आव फोरमायनो नागिरदों कर'ना भाइरास डिसेस 2019 नि नायबिजिरसालि। दा बे आसामाव नायबिजिरसालिया बबेयाव दं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनानै होगोन आरो भारत नाङैनो बबेयाव दं नोंथांमोनाबो बेखौबो मिथिनो मोननाय जागोन। दा बेयावहाय नोंथांमोननि सिगाङाव नायबिजिरसालिया माखौ बुंदों बेनि सोमोन्दै सिगाङाव फोरमायग्रोनो नागिरदों। दा खोथाया जाहैबाय कर'ना भाइरासआ मुलुगनाङैनो साग्लोबनानै दङ आरो भारतआवबो बियो दिनैनिफ्राय बारायगासिनो दङ साग्लोबजानायफोरा आरो थैनायनि बिबाङा नोंथांमोननि सिगाङाव मैयासिम मोनसे लिंकनिफ्राय सानै थैनायनि नोंथांमोननि सिगाङाव खौरां फोरमायनानै होदोंमोन आङो। नोंथांमोनहा नायदोंब्ला निस्सय मिथिदों जानो हागौ। दा बेबायदिनो जोंनि आसामाव दिनैसिम गैथ'वा हिसाबै जों सांग्रां लानांगौ। दा आसामाव सोरनाव जादों सोरनाव जायाखै जों बेखौ थोंजोङै रावबो बुंनो हाया। दा बेनि थाखायनो माखासे लैखोनफोर थाखानाय बादियै जायफोर बिथांमोनहा गावबा गावनि देहायाव कर'ना भाइरासनि गाग्लोबजानायनि लैखोनजों मिलायनाय बादि मोनदों बिथांमोनहा थाबैनो टेस्ट खालामनानै नायनो हानाय जागोन। नाथाय टेस्ट खालामनाया साफ्रोमनिबो खाथियाव थानाय बा ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो हस्पिटालावनो बेखौ टेस्ट खालामनाय जाया। दा बिनि थाखायनो आसाम सरकारा बा जोंनि मेडिकेल बिफाननि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया थांनाय बावैसो मैयानि खौरां बिजोङाव फोरमायनानै होदों। मोनथाम बिथाङा रिसार्च सेन्टारखौ मख'नानै होनाय जादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बबे हस्पिटालाव बबे रिसार्च सेन्टारफोराव बेखौ टेस्ट खालामनाय जागोन बेनि सोमोन्दै गाहायाव नायनानै मिथिनो मोननाय जाहैगोन। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव नायबिजिरसालि होननानै बुंनाय जादों। दा फार्स्टआव नुदों नोंथांमोनहा बेयाव आसाम सरकारा फोरमायनानै होखानाय बादियै फार्स्टआव दङ GMCH अर्थात गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल। बेयावहाय बेखौ नायबिजिरनाय जागोन अर्थात कर'ना भाइरासखौ। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा लैखोन मोनदों नोंथांमोनहा गावबागाव एसे थाल हमदोंबा आरो सांग्रांथि जानो थाखाय नोंथांमोनहा बेयाव नायनायनि दरखार दङ। नायालासे थाबाय थायोब्ला बे गोरोन्थिसो जागोन। लैखोना जुदि मिलायनाय बायदि मोनदोंबा नायजाबानो जाबाय। सेकेन्डआव दङ नोंथांमोननि थाखाय RMRSRC अर्थात रिजनेल मेडिकेल रिसार्च सेन्टार डिब्रुगड़आव दङ। बेबो सानजासिमनि थाखाय नोंथांमोनहा बेयावहाय नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय थामथियाव दङ GMCH जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल। बेयाव दा बर्थमान जाथ'नाय जायाखै, नाथाय लेबरेटरिखौ बेनिखौ साबसिन फेदेरनानै बेयाव नायनो हानायनि राहा खालामनानै होगोन होननानै बिथां मन्थ्रिया बुंदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेयावबो उननि समाव थांनानै नायनो हानाय जागोन। दा बिसिनि समाव बर्थमान सिगांनि मख'बोनाय मोननै रिसार्च सेन्टारफोराव आरो हस्पिटालफोराव नोंथांमोनहा थांनानै जायफोरा लैखोन मोनदों नायनानै लानो हानाय जागोन आरो सांग्रांथि लानो हानायनि राहा मोननाय जागोन आरो बेखौ फाहामनायनि थाखाय सरकारानो आखायाव लागोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ खाबुखौ आजावनानै लानांगोन। दा बेनिफ्राय बाहाय आं आसामनि खोथाखौल' बुंदों। नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनदों गुबुन बायजोआव जोंनि भारतनि गुबुन दाब ओनसोलफोराव नोंथांमोनहा जुदि दंहैबायोब्ला एबा नोंथांमोनहा बैफोर रायजोफोरनि बा स्टेटफोरनि नोंथांमोनहा नोगोरारिबा नोंथांमोनहा बैयावबो गुबुन गोबां रिसार्च सेन्टारफोर दङ। दा बैफोराव नोंथांमोनहा नायना लानो हागोन। दा बे रिसार्च सेन्टारफोरखौ आं गासै भारतनि लिस्टखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिनाय जायाखिसै। दा बेयाव गोबाव जागोन आरो मोनफ्रोमखौबो सोरनिया बबेयाव नोंथांमोननि थाखाय दिन्थिनांगौआबो गोब्राब। बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय जादों डाइरेक्टलि। बे डिसक्रिपसननि लिंकआव हाबनानै नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन आरो नोंथाङा बबे स्टेटनि नोंथाङा गावनो बेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन बबे स्टेटआव बबे रिसार्च सेन्टार आरो मेडिकेल कलेज बा हस्पिटालफोराव कर'नानि थाखाय टेस्टिं सेन्टार खुलिनाय जादों बेखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, गुबुनफोरनो फोरमायनानै होनो थाखाय नोंथाङा शेयार खालामनानै होथार आरो चेनेलाव दिनैसो फैदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थायो थाबैनो। एसेनोसै, गोजोन्थों।